दा जोबोद गोजोनबाय मानसिनि जिउ जानो मोननानै नोंसोर दा जोबोद गोजोनबाय ना हा नोंसोरो मालायखौसो कमेन्टफ्राव लिरहरो बुंहरो हारि फाननानै जाग्रा गावनि हारिखौ फानग्रा हा हारि फानग्राया माखौ होनो हारि फानग्राया माखौ होनो देलाय बुंलाय हा हारि फानग्राया माखौ बुङो हारिखौ नोंसोर गावसोरनो फानगासिनो दं गाव गावनि हारिखौ फेसबुक इउटुब नायब्लानो अखा नायब्लानो डाटा अन खालामबानो खालि मानसि बुनाय खानाय सिननाय माबा मोनसे गोरोन्थि खामानि मावफ्लांबानो मानसिखौ साना हुसिया बिनि जिउ बिनि लाइफखौ साना हुसिया नोंसोरो भाइरेल खालामो गोरोन्थिया सोरनि हो गोरोन्थिया सोरनि हारिखौ फानग्राया सोर नोंसोर केमेरा लायै लायै दसेनो मबाइल आखायाव मबाइल दं होननानै नोंसोरो भिडिअस खालाम नोंसोरो हगारो हा दा मा जाखो दा सासे मानसिनि जिउ खहा जाबाय सासे मानसिनि जिउ जाबाय नोंसोरो जोबोद गोजोनबाय नामा हा आरे गोरोन्थिखौ मानसि महरै नोंबो मावो आंबो मावो गोरोन्थिखौ मावफ्लाङो गोरोन्थिखौ मावा नङा मावफ्लाङो मोनथिबाय गोसो जानानै मावथाया जों गोसो जानानै मानसिया गोरोन्थिखौ मावगोन आं मावथारगोन होननानै मावा जिबनावबो मोनथिबाय जाफ्लाङो मावफ्लाङो होननाया मा बिनि ओंथिखौ बुजिगौबा बुजिसिगोन बुजियाखैबा आरो बुजिनाय नंला हो दा मा मोनखो नोंसोर नंनायनि जेखौ मोनो बेखौनो नोंसोरो केमेरा खालामो जेखौ मोनो नोंसोरो बेखौनो भिडिअस खालामो जेखौ मोनो नोंसोरो बेखौनो जेखि बिनि लाइफनि खोथा सानालासे न'खरनि खोथा सानालासे बेबा मा गोरोन्थि मावफ्लांदोंमोन गोरोन्थिखौ मावदों दे नों मानसि महरै नोङो निमाहाखौथ' होजायो हो निमाहाखौथ' होजायोना दा जिउ जानो मोननानै जोबोद गोजोनबाय नोंसोर हारि फानग्राया नोंसोरो दै होनखायो जाय बैसोर गावनि हारिनि मानसियानो गोरोन्थि मावफ्लांनाय समाव गावनि गामियाव माबा मोनसे जानायफोरखौ भिडिअस खालाम हगारग्राया मिडियायाव हगारनो गोनांथि गैया प्रब्लेमा मिडियायाव हगारबाल' सल्भ जाया भाइरेल खालामना होबाल' सल्भ जाया प्रब्लेमा भाइरेल खालामनानै मबाइलाव हगारबानो सल्भ जाया जिबनावबो सल्भ जाया बेखौ बुजिना लाखा बांसिनसो टेनसन खालामना होयो मानसिखौ बांसिनसो मानसिखौ हार्ट खालामसिनो ससियेल मिडियायाव हगारनाया मोनथिबाय खम नङा गोरलै नङा हो लासिं मा गोनांथि दंमोन बेफोरबायदि खालामनो मा गोनांथि दंमोन मा लाब दङ दा मा मोनखो दा आरो जाबावगोन जुदि बेफोरबायदि बार खालामबाय थायोबा आरो जाबावगोन मोनथिबाय आरो बार जाबावगोन बेफोरबायदि जुदि माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनाय समाव ससियेल मिडियायाव भिडिअस खालाम हगारनाय आरो दाख्लैबो आजां गाजां खानायखौनो लाथा सिनना होदों खायसे मानसिफ्रा गियान गैयै मानसिफ्रासो खानायखौ सिनना होगोन नोंनि खानायखौ लान्थि सिनना होयोबा नों माबायदि मोनगोन जेनेबा साननानै नाय गामियाव जेनेबा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांबाय सासे सिख्लायानो बा सासे हाबा जाखानाय बा सासे मानसियानो जेनेबा गोरोन्थि मावफ्लांबाय बेयाव नों खानायखौ सिनना होबाय दे बेखौ आं मानिबाय रायजो राजाया सिनना होबाय बिनि उनाव जुदि न'खराव गावनि बिसि फिसायजों नांज्लायलायनानै माबा मोनसे गोरोन्थि जाफ्लांबाय अब्ला बिनि फिसाया जुदि बिनि खानायखौ सिनना होयोब्ला माबायदि जागोन देलाय बै खानाय सिनग्राखौ बुंदों आं बै खानाय सिनग्रानि न'खराव जुदि जायोब्ला नों आंनि गोरोन्थि मावफ्लांदों नों आंनि गोरोन्थि मावदों बिदि होननानै जुदि नोंनि हौवाया नोंखौ खानाय सिनना होयोबा नों माबायदि मोनगोन देलाय बुंलाय हा नों माबायदि मोनगोन बेखौ नांगौ आंनो न'खर जुदि बेफोरबायदि जायोब्ला जेनेबा गामियावल'सो नोंसोरो माबा मोनसे गोरोन्थि जाफ्लाङोबा गामि सुद्दायै नोंसोर रायजो सुद्दायै नोंसोर खानाय सिनलायो हा थख्लि खालामना होयो सानै साथाम नुबाय अनेक नुबोबाय मिडियायाव हगारनाय खानाय सिननाय हा मानो बेफोरबायदि जुदि न'खराव जुदि नांलायनायाव एसेयावनो जुदि माबा मोनसे नांलाय खमलाय बिसि फिसाय बिमाजों फिसाजों जुदि नांलायनायावबो जुदि खानाय सिनलायलायोबा लान्थि लान्था खालामना होलायलायोबा माबायदि जागोन दे संसारा बेखौ नाय मा सिनलायलायदो नोंसोरो न'खरावबो सिनलायलायदो गामियावल' मानो सासे गोरोन्थि मावफ्लांबानो नोंसोर खानाय सिनना होयो मानसिखौ गोरोन्थिखौ मानसि महरै मावफ्लाङो आथिं थोंब्रैयानो जुदि गादलिनोब्ला जोंलाय आथिं थोंनैल' मोनथिबाय इसोरानो गोरोन्थि मावफ्लाङोनो जोंलाय आरो मानसिसो इसोरजों दाजानाय होनबा साननो हानाय गोहोखौ मानसिनो मेलेम हरदों गोहो हरदों इसोरा मोनथिबाय जायनो बै गाज्रि आखु भाइरेल खालामजासिनदों बैनाव एसे गियानबो थाबावगोन जाय मानसिया खानाय सानाय सिनना होयो इसेबां गाज्रि रायो बैनावसो बांसिन गाज्रिसिन मानसिखौ बांसिन गाज्रिसिन गियान दं मानसिखौ बेफोरबायदि रायै बा खानाय सिननानै बा बुनानै बा माबा मोनसे सेन्देलनि माला गानहोनानै बेफोरबायदि जुदि खालामोबाल' मानसिया थिग जाया बांसिन गाज्रिसो लामायाव लासिनो मोनथिबाय मोजां खालामनो थाङोबा नोंनि खुगानि राव मोजां राव बाहायनांगोन गियान बाहायनांगोन फोरोंनांगोन बुजायनांगोन अब्लासो बै मानसि मोजां जागोन नङाब्ला बियो जेनेबा बियो गियान गैयालासे माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांबाय बुजियालासे बेखौ नों बुजायनो थाखाय बुबासो जे मानसिया थिग जागोन बे नङाना बेखौ बुजायबासो थिग जागोन
बुंबासो थिग जागोन मिथिबाय खोथाजों खोथा बुंबासो बिनि सोबानाय बिनि बुनायजों थिग जाया नों मानो बुजियाखै होननानै सोबाबानो जागोन बिदिथ' नङाना नोंनि खुगानि रावजों नों बुजायना बुजाय अब्लासो मानसिया मोजां आखल लागोन अब्लासो मानसिया गियानाव फैगोन मिथिबाय दा आं गुबुन सासेनि खोथा बुंगासिनो दं आंखौसो उल्था बुंहरगोन आङो बुजिनो हानाय आंनावबो गोहो दं मिथिबाय हारि फानग्राया नोंसोर खिन्थु नोंसोरसो हारि फानग्राया दा एसेबां गेदेर खहा खालामबायना नोंसोर बेबा बिमा बिफायाबा मा सानदोंमोन फिसाजोनि सायाव गावनि फिसानि सायावबो मा सिमां सुजुनानै दंमोन बिहाबा मोदै रुखु रुखु सख'लांबाय हाजासे बावनो हायै गारख' हायै लाख' हायै दुखु हुगारथ' हायै मोदै सख'ना गालांबाय सोरहा थांखो लसा मा गोनांथि दं नोंसोर मालायखौसो बुङो हारि फानग्रा नोङो हारि फाननानै जाग्रा नोंनो बैथालि गुन्दि हारि फानग्रायादि सोरखौ बुंगासिनो दं हारि फानग्रायादि सोर बेखौ मिन्थियाखै नोंसोरो हारि फानग्राया नोंसोरनो जाय बैसोर माबा मोनसे गोरोन्थि जाफ्लांनायाव भिडिअ खालाम हगारो नोंसोरखौसो बुङो मिथिबाय सारा दुनिया नुयो बे फेसबुक जिनिसखौ इउटुब ससियेल मिडिया माखौ होनदों मेडिया माखौ होनदों मेडियानि ओंथिया मा सारा दुनिया मानसि नुजोबो पाब्लिक खालामनानैल' हो गासिबो नुजोबो मिथिबाय पाब्लिकखौ माखौ बुङो मोनसे गामि जाहैबाय बियो मोनसे गामि स्टाइल जाहैबाय फेसबुक इउटुब ससियेल मिडिया मिथिबाय बुजिनाबो बुजियो बेफोरबायदि सालाफ्रा मालायखौसो हारि फानग्रा नोङो बैथालि गुन्दि मालायजों हाबा जाग्रा हाबा जानानै सुख सान्ति संसार जागासिनो दं मिथिबाय नोंसोरबायदि जानला मोनला हनै अबावबा माबा मोनसे जादों होननानै ओरै केमेरा लानानै जों भिडिअ खालामनानै भाइरेल खालामाखै रावखौबो मिथिबाय जों रावखौबो भाइरेल खालामाखै बेफोरबायदि जोंनि गामियाव आजां गाजां जाथाय जानानै थागो खिन्थु जों हगारनाय होआ मानोबा जोंनि न'खर जोंनि खाथिनि मानसिफोरनि न'खराव अनेक जिनिस भाइरेल गाज्रि जानानै थाङो खिन्थु जों बैसोरखौ हगारनो होआ मानो जों मानो हगारनो होनो जोंनि जाथिनिनो जोंनिनो गाज्रि जोंनिनो थाखाय गाज्रि जागोन हगारोब्ला जोंनिनि थाखाय हगारोबा गाज्रि जागोन मिडियायाव हगारोबा गाज्रिसिन जागोन सनमानासो थाङो जोंनि हारिनिनो थांगोन हगारोब्ला बेनिखायनो सानै हयै खामानिखौ माव अनेक गोरोन्थि जालाङो जोंनि साइडजों अनेक आंनि बिमा बिफानि जायगाथिं ओरैथिं आजां गाजां जायगा अनेक जिनिस नुयो हमजानाय नुयो स्टेसनाव दाख्लैबो हमजाबोनाय नुदों सानै बर' सिख्ला आरो सेंग्रा पुलिसजों हमजानाय नुदों आं स्टेसनाव खिन्थु आं बेखौ जिबनाव हगाराखै आं सासे क्रिएटर्स फेसबुक इउटुब क्रिएटर्स अब्लाबो आं हगाराखै मानो हगारनो आंलाय बेहाबो मा प्रब्लेम जादों हमजादों नोंबो पुलिसफोरजोंथ' रायज्लायदों हमजादों बिसोरो प्रब्लेमा जे आं भिडिअ हगारबानो आं भिडिअ खालामनानै जे ससियेल मिडियायाव हगारबानो प्रब्लेमा सल्भ जागोन बे नामा बे नङाना प्रब्लेमाथ' बेनिखायनो सानै हयै खामानिखौ माव जाहाथे मालायनि जिउ खहाखौ दाखालाम मालायनि सन्मान जानो दालुबै मिथिबाय फेसबुकाव भिडिअ हगारब्रा मोजां फैसा खामायगासिनो दं धोनि जागासिनो दं अनेक मानसिफ्रा नाथाय जोंथ' थाइसेबो मोनबावाखै दासिमबो अनेक फैसा खामायगासिनो दं खामाय मोजाङै भिडिअ हगार गावबागाव टेलेन्ट देखाय गावबागाव जानाय लोंनाय भिडिअ देखाय इन्टारेस्ट भिडिअ लाबो मिथिबाय फैसा खामाय मेल्ला मानसिया खामायगासिनो दं नाथाय बे नङा जे एसे भिउसनि थाखायनो मालायनि जिउ खहा खालामनानै जागोन भिडिअजों बिदि दाखालाम जिबनाव मिथिबाय दा जुदि आंनि न'खरनि मानसिमोनब्ला आंनि न'खरनि मानसिया जुदि बेफोरबायदि जानानै मिडियायाव हगारजानानै जुदि थैयोमोनब्ला आं जिबनाव बै मानसिखौ हगारामोन आं गावखौबो लगे बुथारखागौमोन आं जिबनाव हगारामोन जुदि आंनि न'खरनि मानसि जायोमोनब्ला आंनि न'खरनि मानसिया जुदि बेफोरबायदि भाइरेल जानानै जुदि सोरजोंबा भाइरेल खालामजानानै जुदि थैयोमोनबा आं जिबनाव हगारा आं बै मानसिखौ जिबनाव हगारा जाय मानसिया भिडिअ खालामना हगारदों आं बै मानसिखौ हगारा मिथिबाय गाफ्लेनानैसो बुथारनानैसो बेजों समान बुथारथारगोन आं बिनि जिउ जाबासो समान जागोन मिथिबाय अब्लासो बुजिगोन दा अब्लासो खालामनाय नङा दा बाट इदि खालामोबा इदि साजा मोनो बेफोरबायदि बुजिगोन मिथिबाय नाथाय साननो हानाय गोहो थानांगौ जे बेबो गोरोन्थि मावफ्लांबाय दे भिडिअ हगारफ्लांबाय दे आंना जुदि मेलेम दंबा आङो बै मानसिखौ बुथारनाय नङा मिथिबाय मानो बियो गोरोन्थि मावफ्लांबाय दे बेबो गोरोन्थि मावफ्लांबाय दे बेखौ निमाहा होनोसै बेखौ बुजायनोसै जे बेखौ बुथारबाल'सो प्रब्लेमा सल्भ जागोन बेबो नङा बेबो गोरोन्थि मावफ्लांबाय जेनेबा दे आं बेखौ बुजायनोसै गोदै रावजों मोजां गियान होनोसै दिनैनिफ्राय बेफोरबायदि दाजासै बा माबा मोनसे मिथिबाय बैखौसो बुङो मानसिनि गियान गियाना माखौथ' बुङो आरो दा गोजोनबायना मानसिनि जिउ खहा खालामनो मोननानै नोंसोर दे आं जेबो बुंला दा आंहासो गोरोन्थि जागोनलाय माबा मोनसे बुंफ्लांबाय दा निमाहा होदोलाय आंबो गोरोन्थि बुंफ्लांदोंबा आंखौबो निमाहा हो आखाइ खबजोबनानै बियो आं बेनो जाहाथे रावबो आरो बेफोरबायदि दाखालाम मालायनि न'खर संसार सिफायनाङा मालायनि गोसोआव आगाद दाहो मालायनि जिउ दाजा
दा हगारिजोबो नङा बेफोरबायदि